खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर थांनाय साननैसो आगोलाव बिटिआरनि एम राकेश ब्रह्म बिथाङा निसिमा हालामाव फैनानै बिपिएफनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथांनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव बिपिएफनि एमसिएलए जेम्स बसुमतारीया जेबो मावगुबै मावनो रोंथारि सासे सुबुं थगाय थसिल' खालामनानै बियो रायजोखौ माने धोरोमनि नामाव बिखेखकरि खृष्टान धोरोमनि मानसिफोरखौ बियो गावनि मानसि होनना पकेटाव सोना लाना बेरायबाय थायो दा एम राकेश ब्रह्म बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायनि हेंथायै निसिमा ब्लक बिपिएफनि आफादगिरि प्रेमल नार्जारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों फिनजाथाय होफिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। निसिमा ब्लक बिपिएफनि आफादगिरि प्रेमल नार्जारी बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों, बिथाङा मा बिबुंथि होदों, नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बिनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ होलायबानो जाबाय। नाथाय आङो दिनैहाय बिथांखौ बुंनो सानदों जे बिथाङा बेसेबां बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय सासे इएम जानानै बे मोनब्रै जिल्ला समष्टियाव बेसेबां जौगाखां हाबाफारिखौ बिथाङा मावखो, मा मा खोथा होदोंमोन बिथाङा दिनै बिटिआर बासिनो गावनि जिथु इएमनि जिथु बिथांनि जिथु पद जि बिभागखौ मोनदों जे पल्ट्रि आरो फिसारि फिगारि नै बेफोराव बिथाङा बिटिसि बासिनो जि खोथाफोर होदोंमोन, जेरै बोरमा होनाय, अमा होनाय, दाउ, बिथाङा जि बुंदोंमोन जे बिटिसियाव दाउखौ फार्मनि गेजेरजों बिटिसिखौ गुफुर खालामसिगोन होननानै बिथाङा बेखौ खालामनो हाबाय नामा? खालामनो हाबाय नामा बिथाङा? बेखौ आङो निसिमा ब्लकनि बिपिएफनि आफादगिरि जानानै आङो खावलायदों। बिथाङा बिसिसिम गावनि बिभागखौ बिसिसिम डेभेलप खालामनो हादों, बिसिसिम दिनै बिटिसिनि गेजेराव गावनि बिभागखौ लानानै बेसेबां जौगाखां हाबाफारिखौ मावनो हाखो बेखौ आङो दिनै कुइसन खालामदों। आरो बिथाङा इलेक्सन समाव बुंदोंमोन जे हानि फाट्टाखौ 3 मासनि गेजेराव गावनि समस्तियाव होनो हायाब्ला बिथाङा इएम पदखौ नागारगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बिथाङा हानि फाट्टाखौ होनो हादोंना हायाखै? दिनै आं मुसलपुरबासिनि रायजो राजाफोरनाव सोंहरनो लुबैदों जे बिथाङा बिसिसिम गावनि समस्तियाव बिसिसिम डेभेलपखौ मावनो हाखो, बिसिसिम खोथा होनायफोरखौ मावनो हाखो, आं बेखौ बिथांनिसिम कुइसन सोंनाय जाबाय। आरो जे जेम्स बसुमतारी सारखौहाय जे बुंदों जे बिथाङा ख्रिस्टियानफोरखौ गावनि पकेटाव सोना लादों होननानैहाय, दा दिनै बिथांनि जिथु आनकनस्टिटिउसनेल जिथु राव, बे रावनि गेजेरजों जे दिनै ख्रिस्टियानफोरखौहाय दिनै मोनसे राजनितिकनि पकेटावसो सोनानै दोननाय बे बाथ्राखौ दिनै बुंनाय जाबाय। दा बेखायनो खावलायदों दिनैनि सिमा बासिनि ख्रिस्टानफोरा एथ' क्षुद्र नङा। दिनै इउपिपिएलआवबो ख्रिस्टानफोर दं, बिपिएफआवबो ख्रिस्टानफोर दं। दिनै बेखायनो आङो खावलायदों दिनै सासे बिटिसिनि सासे कनस्टिटिउसनेल हिसाबै बिथाङा रायजो राजाफोरजों सायख'जानानै बिटिसि बासि रायजो राजानि जौगाखां हाबाफारिफोरखौ मावनांगौनि थाखाय बिथांनाव दायित्व दं। आरो बे बिटिसिआव थानाय गासै जाथि धोरोमनि मानसिफोरखौ समानै नायनो थाखाय बिथांहा दायित्व दं। बेनिखायनो आङो खावलायदों बिथांखौ दिनै जे बिथाङा बिटिसि बासिनि गासैबो हारि धोरोम बेखौ लानानै समानै जाहाथे खामानिफोरखौ मावलाङो बेखौ आङो खावलायदों। मोनसे राजनितिकखौ लानानै जे राजनितिक लाबालाबनि थाखाय बिथाङा धोरोमखौ लानानै बेबायदि पार्टिखौ बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा जे मोनफ्रोमबो राजनितिक हान्जायाव गुबुन जाति धोरोम गासैबो थायो। दा बेखायनो मोनसे राजनितिक हान्जाया मोजाङै आवगायलांनांगौब्ला बेहाय मोनफ्रोमबो जाति धोरोमनि मानसिखौ लानानैसो आवगायलांनांगौ। बेखायनो आङो खावलायदों जे बिथाङा बेबायदि बाथ्राखौ आरो दुनाय इयुननि समफोराव जाहाथे माब्लाबाबो बुङा बेखौ आङो खावलायदों। मोनसे एक्सक्लुसिभ समाज दानायनि बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे आवगायलाङो बेखौ आं खावलायदों। नाथाय दिनैहाय नुनो मोनदों सासे इएम जानानै बे इएमनिफ्राय दिनै बेबायदि बाथ्रा ओंखारनायखौ दिनै सारा बिटिसिनि समाज सिबियारि समाजखौ मोजां मोनग्रा दिनै इन्टेलेक्सुवेलफोराबो दिनै बेखौ हामजानाय मोनाखै। बेखायनो आङो खावलायदों बेबायदि बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा। जेब्लायबो ससियेल मिडियायाव नुयो बिथाङा बेबायदि कन्ट्राडिक्टरि बाथ्राफोरखौल' बुंनायखौ नुनो मोनदों। बेखायनो आङो खावलायदों सासे इएम हिसाबै इएमनि मर्यादाखौ लाखिनानै जाहाथे बाथ्राफोरखौ बुङो बेखौ आङो खावलायदों। जा गोसोआव फैयो बेखौल' बे बाथ्राफोरखौनो बिथाङा बुङो। बिथांखौ आं दिनैहाय आंनि बेक्तिगत नलेजजों आङो सिन्था खालामनानै मोनदों बिथांनाव जेबो गियान गैया, सासे लावखारनि समान बिथाङा बाथ्राफोरखौ बुङो।
बेखायनो आं खावलायदों सासे लावखाराबो बेबायदि बाथ्राफोरखौ बुङा दिनै इएम जाबाय सारा बे बिटिसि मोनब्रै मोनबा जिल्लानि रायजो राजाखौ बिथाङा नायनांगौ बेंनांगौनि बाथ्रा दङ समाजखौ मोनसे थिग सिदा लामाजों दैदेनलांनांगौ मोनसे जौगाखां गुबुन गुबुन जौगानाय डेभेलपमेन्ट हादरफोरजों समानै जोंनि बिटिआरखौबो लांनांगौ बे हिसाबैहाय मोनसे मोजां शिक्षित भाबै जाहाथे समाजखौ दैदेनलाङो बेखौ आङो खावलायदों दिनै बुङो बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि सोंनो नागिरदों दानि निसिमा बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथाङा बिटिसिनिफ्राय जौगानाय गावनि बियाब जौगानायनि थाखाय मोनसेबो खामानि बिबान लाबोनो रोङा होनना बुंदों बे बेलायाव मा फोरमायगोन बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनैहाय बिटिआरनि जितु सिएम एबा बिटिआरनि इएमफोर दिनै रावबो बिपिएफनि एमसिएलए बिपिएफनि नेतृत्व दैदेनगिरिफोरनो जेबो खामानिखौनो हरखाया बिसोरो सोरबा बिनो थांब्ला बे बिपिएफनिसो होननानै बुंनानै गय हरखायो होमबा बेबायदियाव बोरै बिहैनाय जोंनि बिपिएफनि एमसिएलएफोरा हरखायाबा आरो जुदि एथ'ब्ला समस्तिफोरखौ अनग्राब्ला हद साफ्रोमबो बिपिएफनि बा ना बिपिएफ ना इउपिपिएल ना बिजेपि बयबो एमसिएलएफोरनो बिटिसिआव फैनाय बाजेटफोरखौ राननानै हर होमब्लाथ' बिसोरो फैनानै डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ गावनि समस्तियाव मावगोन दिनै हरखाया बै समाव हाग्रामा सारा हरदोंमोन दिनै बे निसिमा समस्तिनि बैसोरनि एमसिएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो बै आमगुरियाव आरो आमथेखा खमसे खम 2 कौटिनि बारा स्किमखौ हरदोंमोन निर्मल कुमार ब्रह्म एमसिएलए बिथांनो हाग्रामा सारा गावनो फैनानै आमथिखायाव बिथांनो हरनाय जितु फान्ड बेखौ फिथा हास'फैनानै अपेनिं खालामना होफैदोंमोन हाग्रामा सारा दिनै प्रमद बरुवा बेबायदि हरदों नामा सोरनोबा बिपिएफनि एमसिएलएफोरनो बेबायदि स्किम हरनानै खामानि मावहोदों नामा बेखौ आं सोंदों दिनै राकेश ब्रह्म बिथांनाव गोदो आरो दानि सरकार हाग्रामानि सरकार दा नैबे प्रमद बर'नि सरकार मोननैजों रुजुनानै नायोब्ला दासिमहाय सोर बांसिन मावनो हानाय बायदि नोंथांमोना बुंगोन जोङो बिपिएफ हिसाबैहाय बिसेसकै जेब्लानाखि बिपिएफ हाग्रामा सार दैदेनदोंमोन बे समाव जोंनि बे गासैबो बिटिसि हालामाव जौगाखां जेबो गैयामोन मोनसेबो फाक्का कालभार्ट गैयामोन दलां गैयामोन स्कुल इउनिभारसिटिखौनो होन कलेजखौनो होन माबा डिस्ट्रिक्ट अफिसफोरखौनो होन डिसि अफिसफोरखौ होन जेबो गैयामोन बिपिएफ फैनानै बिटिसिखौहाय लाबोनायनि उनाव सरकार सालायनायनि उनावसो बेफोर गासैखौबो अनुस्थान प्रतिष्ठान लामा दलां बान्दो गासैखौबो जों नुनो मोनदों नाथाय दिनै जिखिनि आद्रा थादोंमोन बिपिएफ सालायलांनायनि उनाव दिनै इउपिपिएल सरकार सालायनायनि उनाव दिनै जोङो जेबो मेगनाव नांनाय मोनसेबो खामानिखौ जों नुनो मोनाखै बरंसो गावसिनि जितु बिटिआर शान्ति सुक्तिनि गेजेरजों दफानि गेजेरजों जिफोर अनुस्थानफोरखौ लाबोदोंमोन दिनै बेफोरखौबो दिनै मोनसेबो मावनायखौनो जों नुनो मोनाखिसै जेरै स्पर्ट इउनिभारसिटिनो एग्रिकालसारेल इउनिभारसिटिनो नै बेबायदि रेलवे कच फेक्टरिनो दिनै बेफोरबायदि गोबां सुक्तियाव लाबोफादोंमोन दिनै मोनसेबो इमप्लिमेन्ट जानायखौ जों नुवाखिसै बरंसो सुक्तिनि गेजेरजों जितु 1500 कौटि लिरनानै लाबोदोंमोन बे 1500 कौटिखौबो दिनै थाइसेबो लाबोनानै दिनै खामानि मावनायखौ जों नुवाखिसै होमब्ला दिनै बेजों बिथांमोना जौगाखां हाबाफारिखौ मावनो हानो दिनै रोङा बिथांमोना बोरै सेन्ट्रेल पेकेजफोरखौ लाबोनांगौ बिसिनाव नलेजआनो गैया आंनि नुनायाव बिथांमोना बुंदों जे जेम्स बसुमतारीया सासे अहंकारि राजखान्थिगिरि होननानै बुंदों बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायो आदसा आङो बिनि सायाव आं बुंनो सानदों निसिमानि जितु एमसिएलए बिथां जेम्स बसुमतारी सार बुंनो थाङोब्ला सारा बिटिसिआव बै समाव इएम एमसिएलए दा बिथाङानो बुंनो थाङोब्ला बिटिसिनि मेम्बारफोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला नम्र धर्जथा बिथांनियावनो दङ नाथाय आं मोनथिया बे राकेश ब्रह्मआ माखौ नुनानै बिथांखौ अहंकार होननानै बुंदों आंनि मोन्दांथियाव बिसोर जे बिथांमोननि खावलायनायाव जेम्स बसुमतारीया बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थाङिनि थाखायसो बे बाथ्राखौ बे राकेश ब्रह्म इएम बिथाङा बुंदों होननानै आं सानो जोबथियाव मोनसे सोंथि थांनाय
एमपि बिसायख'थियाव सिडली बिधानसभा बिभागनि एमएलए बिथाङा एमपि महरै दैथायजानाय नङाबा नाम बानायदों बेनि उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो बिपिएफ हिसाबै दा बेसेबां थियारि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दा फैबाय थानाय जिथु उफ्रा बिसायख'थि जिथु एमएलए नि उफ्रा बिसायख'थि बियो जानो हागौ खुब बे नभेम्बर दानावनो जागोन दा बिनि थाखाय जों बिपिएफ हिसाबै निसिमा समस्तिबासि हिसाबै जोङो एमसिएलए देरहाखानायखा बे हिसाबै जोङो वेल प्रिपेरेसनाव दङ जोङो जोंनि गासैबो प्राइमारिफोरखौ गासैखौबो दाफामजोबनानै जों थिग थियारि खालामना लाबाय जोङो दा बिपिएफ हिसाबै गासैबो रायजो राजाफोराबो गासैबो थिगैनो दङ आरो जोङो दा प्रिपेरेसनाव जोङो वेल प्रिपेरेसन जों जानानै दङ थेंक इउ